Last bout. Bữa जाय इसेबां मोननो हागोन एक्चुअली बेवहाय सार्कोल नांगौमोन ओमफ्राय मोजां हमनो हागोन आववा होननायखौ खोनासं आववा means stop again बोनाय बोनायबा खेबसेल' जुरि start बोनाय जागासिनो दङ We are trying to pull out of the arena between each other. Awa means stop. Narnai dania pushing. Narnai. Second ball. Sangram. Juri. Narnai. Awa. Dui Khong Nai. Awa. Kerja sama go. Boleh. Awa. Next ball. Bel Thainai. Agor আর মাথা ভাই না আগর এর মাথা আগর করনা আর মাথা করনা আগর আর মাথা বেল ফাইনাই তানিয়া সাঙ্গাম জুরি Awa, Daniel Sens, selai, mata kublok. Sangram, Juri. Awa. The next bout, Deikhanai, lifting. Sangram, Juri. Asla pokoknya dulu.
दैखांनाय सोलिगासिनो Awa last bound दानिया न'खरसे नाय सांग्रां गुरि जाय खेबसे जिरायनो हायो बे मिडल पइन्टआव न'खर सेनाय जागासिनो दङ दैनिखौ माबा होनदोंमोनलाय दैयाव गेलेनाय मोनसे दङ आवबा जोब्बाय रायजो राजाफोरा बेखिनियानो मारा गिदिर रायजो राजाफोरा बे खमलायनायखौ 2014 मायथाइ 2014 आवहाय भारत सरकारा साइ इगमानि आन्दारावहाय लानाय जाबाय जों दा बोसोरफ्रोमबो क'क्राझार साइआवहाय सा20 2020 खमलायग्रा जों एडमिसन लानाय जायो आरो बिसोर गासिबो फेसिलिटि मोनो दस्राफ्रा टाइकन्ड'फ्रा बक्सिंफ्रा जेरै मोनो बेबायदिनो खमलायग्राफ्राबो मोनो बोसोरफ्रोमबो साइआव जोङो सा2020 जोङो एडमिसन लानाय जायो फ्रि आरो गासिबो बे स्टाइपेन्डबो मोनो जायफोर माबा मोनो So thank you. Komlaina is adopted under Sai IGMA in 2014. जोबोद गोजोननाय जासिबाय गाहाय पस्ट मिजिं नार्जारिनि दैदेननायाव आरो निगिता नार्जारिनि दैदेननायाव बे जाना थांबाय साफ्रोम खमलायगिरिफोरनिसिमबो आं गोजोननाय जासिहरबाय दानिया उननि हाबाफारिनि थाखाय आङो माइक्र'फनखौ होफिननाय जाबाय गोजोन्थों